Alright guys, welcome back to the channel. भारताव गोबां ट्राइबेलफोर दं. बिसोरो गावसिनि हेरिटेज, गावसिनि कालचार माने हारिमु आरो गावसिनि आइडेन्टिटी माने सिनायथिखौ मोजाङै रैखा खालामनानै लानो हादों. नाथाय मोनसे बाथ्राया जाहैदों मोनसे कमिउनिटिखौ भारत सरकारा बोरै शेड्यूल ट्राइबआव सोनानै दोङो. What are the criteria? Scheduled ट्राइबआव सोनायनि मा क्राइटेरिया दं आरो बेनि लास्ट डिसिसन शेड्यूल ट्राइबआव सोनानै दोननायनि लास्ट थांखिखौ सोर लायो, सोर फोरमायो जे नैबे कमिउनिटिया दिनैनिफ्राय शेड्यूल ट्राइब जाबाय होननानै सोर फोरमायो. अलराइट, जोङो दिनै बे भिडिअआव बिनि सोमोन्दै सावरायगोन. कमप्लिट प्रसेस ST जानो हानायनि कमप्लिट प्रसेसखौ जों सावरायगोन. बेनिफ्राय बेनि क्राइटेरिया आरो स्टेप्स देयर आर साम स्टेजेस दङ. बेनि उनाव बे डिपार्टमेन्टनि उनाव मोनसे डिपार्टमेन्ट बेबायदि थाङोना, बेखौ जोङो गुवारै सावरायगोन. So we will break down the complete process today in this particular video simply and clearly. Please keep watching. All right. Criteria for ST. Scheduled tribe जानायनि criteria for easy नङा दे. Government guideline होनाय बादिबा there are 5 elements. Indications of primitive traits, distinctive culture, geographical isolation, shyness of contact with the community at large, and finally backwardness. Indication of primitive traits माने मा मावनाय जायो बिसोरलाय? बिसोरनि जानाय लोंनायफ्रा बिथांमोनहा बबेनिफ्राय मोनो, जानाय लोंनायखौ बबेनिफ्राय मोननाय जायो, मा मावनानै जायो, एग्रिकालचार ना हान्टिं शिकार खालामनानै जायो, ना जयै माबाफोर गैदारिं खालामनानै जायो, ना फरेस्ट हाग्रायाव थांनानै हाग्रानिफ्राय माबाफोर फिथाइ सामथाइ बेन्दों बेनला रोदा माबा बेदर बेफोरखौ नागिरनानै जायो नामा. So that is the first criteria, indication of primitive traits. सेकेन्डआव दङ distinctive culture. कालचारा जाहैदों हारिमु, बिसोरनि लेंगुवेज राव, distinctive राव, मोनसे आलादा मोनसे राव दङ नामा, रावजोंबो गोरोबतारि मोनसे राव दं नामा बिसोरहा. ससियेल कास्टम, मा ससियेल कास्टम दङ, जेरैहाय जोङो बर'फ्रा गारजा होयोमोन ना, गारजा होनाय बायदिसिना दङ ससियेल कास्टम. ओके, बेनिफ्राय डिफारेन्ट फ्रम नन ट्राइबल्स, बेफोर कालचारफ्रा जुदा जाथारनांगोन, नन ट्राइबेलफोरनिफ्राय एसे जुदा जानांगोन. अके, आरो जोंहा थार्डआव दङ जिअग्राफिकेल आइसोलेसन. मिन्स बहा थायो बिसोर, हाग्रायाव थायो ना हागोजौआव थायो, ट्राइबेल एरियायावल' थायो, रिमट जायगायाव थायो, बेबायदि जानांगोन. अके, आरो दङ जोंहा शाइनेस, माने ओपन जायगायाव दस्रा नन ट्राइबेलफोरजों गोरोबनो नाजानाय गैयै, माने लाजिनाय, गुबुन हारिफोरजों खाथियाव थादेरै गुबुन हारिफोरखौ लाजिनाय, नन ट्राइबेलफोरखौ लाजिनाय बायदि बे मोनसे केरेक्टार दं नामा, बेखौबो नागिरो. अके, फिफ्थआव दङ जोंहा बेकवार्डनेस, माने गोदोसोनानै थानाय, ल' लिटारेसि, सोलोंथाइ गैयै, पुअर इक'नमि, रांखान्थि गैयै, गासिबो गोरिब गलाम, पुअर ससियेल डेभेलपमेन्ट, जेबो डेभेलपआनो जायाखै, अभारअल एक्सप्लयटेसननि गिनाय दं. बे कमिउनिटिखौ गुबुन कमिउनिटिफोरा एक्सप्लयट खालामनो हानायनि माबा मोनसे चान्स दं नामा, बेखौबो नायो. बेनो जाहैबाय क्राइटेरिया, गभर्नमेन्ट लिरनानै होनाय बियो क्राइटेरिया. अलराइट, क्राइटेरियाफोरखौ जोङो सावरायखांबाय, बोरै शेड्यूल ट्राइब जानो हायो बेनि क्राइटेरिया. दानिया जोङो एप्रुभाल प्रसेसनि सोमोन्दैबो एसे सावरायगोन दे. देयर आर 7 स्टेजेस, मोनस्नि स्टेजेस, माने खलब थाखो दं दे.
First stage is I think state government proposal. State government na proposal हरनांगौ. बे proposal बहा थांगोन stage 2 जादों Ministry of Tribal Affairs. बिथांमोनाबो बे प्रपोजालखौ एसे एग्जामिन खालामगोन नायबिजिरगोन satisfy जायोबा it will go to the next stage number 3 stage number 3 आनो जादों Registrar General of India short form जादों RGI बेयो मोनसे constitutional body बिथांमोना ट्राइबेलफोरखौ सेफगार्ड होयो constitution बायदियै बे प्रपोजाला नंगौना नङा बेखौ बिथांमोना एग्जामिन खालामगोन ओके नायबिजिरगोन बेनि उनावसो बिथांमोना एप्रुभ खालामगोन एप्रुभ जायोबा it will go to the next stage number 4 National Commission for Scheduled Tribes NCST Scheduled Tribe नि थाखाय बेयो मोनसे watchdog बिथांमोना फुल मनिटर खालामो माबा मोनसे भायलेसन जादों सोरबा कमप्लेन होयोबा बिथांमोना रिजल्भ खालामो they have got full authority ओंखायनो बिसोरनि बिथांमोननि एप्रुभाल होनाया बहुत इम्पर्टेन्ट दे बे स्टेजआ जोंनि थाखाय very इम्पर्टेन्ट अलराइट नाउ बिथांमोना जुदि एप्रुभाल होयोबा it will go to the next stage number 5 cabinet approval केबिनेटआबो एप्रुभाल होनांगौ बेयाव जुदि एप्रुभ जायोबा now it will go to the next stage number 6 parliamentary approval जोंहा भारतआव मोननै हाउस दं पार्लियामेन्टआव मोननै हाउस दं अपार हाउस एन्ड लवार हाउस राज्य सभा एन्ड लोक सभा बे मोननै हाउसआव डिबेट जागोन डिबेट जानानै गासिबो हाउसआव जुदि एप्रुभ जायोबा now it will go to the stage number 7 that is the last stage बे जाबाय प्रेसिडेन्सियेल नटिफिकेसन प्रेसिडेन्टआबो एप्रुभ खालामगोन नटिफाइ खालामगोन नैबे कमिउनिटिया दिनैनिफ्राय ST लिस्टआव हाबबाय होननानै नटिफाइ खालामगोन कनस्टिटिउसनाव एमेन्डमेन्ट लाबोगोन कनस्टिटिउसनाल अर्डार दङ बेखौ एमेन्ड खालामनानै नैबे हारिखौ कमिउनिटिखौ ST लिस्टआव सोनानै होगोन that is the last stage final stage alright एप्रुभाल प्रसेसआ बेबायदिनो ओके आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों दे आसामनिफ्राय जे मोनद' हारिया कमिउनिटिफ्रा स्टेटास शेड्युल्ड ट्राइब स्टेटास मोननो थाखाय जुजिगासिनो दङ बिथांमोननि बे रिक्वेस्टखौ आसाम गभर्नमेन्टआ जे प्रपोजाल हरदोंमोन बे प्रपोजाला दा स्टेज नम्बर 6 आवनो थाबथानानै दङ स्टेज नम्बर 6 मीन्स पार्लियामेन्टारि एप्रुभाल बे पार्लियामेन्टआव दाबो डिबेट जायाखै राज्य सभायावबो डिबेट जायाखै लोकसभायावबो डिबेट जायाखै डिबेट जानायनि उनावसो प्रेसिडेन्टआ नटिफिकेसन होगोन दा जोंहा पार्लियामेन्टआव सोरबाफोर दं नामा जुजिनो थाखाय येस नंगौ जोंहा सानै एमपि दङ दे नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ जोंहा राज्य सभायाव सासे दङ लोकसभायावबो सासे दं राज्य सभायाव श्री रेनगारा नार्जारी आरो लोकसभायाव श्री जयन्त बसुमतारी आं मिजिंथियो बिथांमोनानो जोंनि थाखाय ट्राइबेलनि जानानै फाइट खालामगोन जुजिगोन दावहा नांगोन जेननाय एबा देरहानायनि बाथ्राया जुदा दे किन्तु दावहाखौ नांथारनांगोन बिथांमोना जुजिथारनांगोन जेनबायसै देरहाबाथ' मोजां होमबाबो बिथांमोना दावहाखौ नांथारनांगोन दे आइ एम श्योर दे आर रेडि फर दैट स' नोंथाङा मा सानो बे दावहायाव सोर देरहागोन प्लिज लेट मी नो दैट्स ऑल फॉर टुडे दिनैनि सावरायनायखौ बावनो फोजोबनाय जाबाय नोंथाङा अन्नानै कमेन्ट्सफोरखौ लिरदो नोंथाङा मा सानो बे दावहायाव सोर देरहागोन सोर जेनगोन आरो जे ST होनायनि जे प्रसिडियर्स सिस्टेम्स प्रसेस बेफोरनि सोमोन्दै नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो थैंक्स फॉर वाचिंग आई विल सी यू अगेन बाय